आंबो सिकिउरिटिखौनो मावो जेनेबा आं मालाय बायदि थगाया इउएस आव थायो मायो होननानै बाजैमोन सोरबाफोर माबायोबा आंना सिकिउरिटि माने मासे सासे माहाजोनजों खाना दोनजानाय मासे सैमा सिखाव नेग्रा सिखाव नेग्रा मिनिया ब्रादारा बेयाव निमाहा बिफिननांगौ सिकिउरिटि थाग्राफोरनि सायाव माखासे खोथा बुंनायनि सायाव बियो निमाहा बिफिननांगौ। इउटुबनिफ्राय बेसेबां सैमा बायदि जोङो कन्टेन्ट बुथुम जोङो नागिरो। बुंनो थाङोब्ला इउटुबाव जोङो कन्टेन्ट नागिरनायाबो गोरलै नङा, नाथाय बै सिकिउरिटियाव जेसेबां फैसा मोनो इउटुबनिफ्राय एसेबांबो आर्निं जाया। दा हमनानै नाय, नों मोनसे भिडिअ बानायोब्ला थाम्बनेलफ्रा माबायदि जानांगोन, ओरैबायदि लिरनानै होयो माने नायथावना आरो माखासे खोथा बुंनायजों लोगोसे भाइरेल जानाय मानसिफोर नायनाय, बैफोरबायदिनि थाखायसो इउटुबनिफ्राय एसे एनै मोनबावो, नङाब्लाथ' गैखाथारानो। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामलांला, नोंसोरनो नुखाबाय जानो हागौ माखासे कमेन्टफोरखौबो। मानो होननानै बुङोब्ला बांद्राय गोलाव खालामोब्ला मानसिफ्रा नायनोबो बायो। आं बेखौनो बुंनो सानो, मिनिया ब्रादारा निमाहा बिफिननांगौ। बिनि सायाव गोबां मानसि पाब्लिकफ्रानो गाज्रि मोनदों आरो नोंनि सायाव गाज्रि साननानै दङ। नों सोरनि सायाव कन्टेन्टखौ लाबोदोंमोन आरो नोङो बे कन्टेन्टनि गेजेरजों, बे भिडिअनि गेजेरजों गोबां पाब्लिकफोरजों गाज्रि मोनजानाय बायदि मोनसे खोथा बुंनानै दोनदों, बेखौ नोङो निमाहा बिफिननांगौ आरो बुंफिननांगौ, मोजाङै क्लियार खालामनानै होनांगौ। गोबां मानसिफ्रानो दा नायगासिनो दङ, नोंथांमोनाबो जायफ्रा नायजोबदों नैबे भिडिअखौ, नोंथांमोनाबो बेयाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय निमाहा बिनांगौ ना बिनाङा। आरो माखासे मानसिफ्राथ' कमेन्टआवनो खालामखादों निमाहा बिफिननांगौ, बियो निमाहा बिनांगौ होननानै। आंबो बेयाव बुंनो सानो, मिनिया ब्रादारा निमाहा बिनानै मोजां क्लियार खालामनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै। अके लोगोफोर, दिनै भिडिअ बेनो। आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो लाबोदोंमोन आरो आं बिनि निमाहा बिनायनि भिडिअखौबो एक्सट्रा लाबोगोन। बै जाय अनार हगारदोंमोन, बे माखासे खोथा बुंदों, बिनि भिडिअखौ आं एक्सट्रा लाबोगोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। आरो जेब्ला मिनिया ब्रादारा गाव निमाहा बिनायनि भिडिअ होयो, अब्ला आं नोंथांमोननो बेयाव आपडेट हिसाबै नोंथांमोननो भिडिअखौ श' खालामनानै होगोन। सोरबा कमेन्ट हरदों, बेबायदि सिकिउरिटि गार्ड थानानैनो जोङो न'खरफोरखौहाय खुंबोदों, गोबां रेहाय जादों संसार जानायाव। जोंसो मिथिगौ, जोंसो बेसेबां खस्थ' सिकिउरिटि थानानै बेबायदि गोबाङानो कमेन्ट हरदों आरो आंनावहाय। खिन्थु नंगौ, बे खोथाया राइट, बे खोथाया नंगौ। खिन्थु जों बेखौ बुङाखै दे, बे पबित्रनि खेथ्रआवसो बुंदों जों। पबित्रखौसो, बे पबित्र बसुमतारीखौसो नोंथांमोना नैबेवहाय नायनानै ला, सिगाङावहाय नोंथांमोना आङो होदों नैबे कार्डखौहाय, गभार्नमेन्ट अफ गवानि। थ' आं बे मानसिखौसो बुंनाय जादों आरो। ओमफ्राय गोबाङानो सानदों माने सिकिउरिटि गार्ड थाग्राखाय, सिकिउरिटि गार्ड थाग्रा माग्रा बुंनायखाय गोबाङावनो नांहैदों आरो। खिन्थु जों बेखौ बुङाखै, जों पबित्र बसुमतारीखौसो बुंदों सिखाव नेग्रा होननानै।